नैबे बेंटल काराटे डु एकाडेमि बेनि बानजायनायाव जों बड'लेण्ड काराटे एस'सिएशन लोगोसेनो जोङो सानथामनि हाबाफारि लानानै स्पेसियेल मोनसे जोङो काराटे ट्रेनिं केम्प बेहाय खुंनाय जादों आरो बे जोंनि जुनियर गथ'फोरखौ माने एडभान्स बेसिक नलेजखौ होनो थाखाय जोङो दाब दाब जायगानिफ्राय लेंहरनानै बे ट्रेनिं केम्पखौ खालामनाय जादों। नर्मेलि 4 बोसोरनिफ्राय माने आनलिमिटेड काराटेआव जेबो बिदि लिमिटेड एजनि माबा बार गैया, बयबो हायो सोलोंनो हायो। बोरायफोरनि थाखायबो दङ बे आलदा जोङो बे कचिं दङ, खिन्थु मिनिमाम 4 बोसोर 5 बोसोरनिफ्रायनो बे ट्रेनिंखौ लानो हायो आरो। बेसिक नलेज बुङोबा मा थायो बे काराटे माबायाव? बेसिक नलेज बुङोबा फार्स्ट जोङो स्टान्स थाबाय, पान्च थाबाय, किक थाबाय, बेफोरखौ जोङो बेसिक नलेज बोरै मोनसे फर्म दङ नालाय बे फर्मखौ जोङो बेहाय फोरोंनाय जायो काराटेनि बेसिक फर्मखौ। बुंनो थाङोबा जोंनि नैबे ओनसोलाव जेनेबा सिटिनिख्रुइ जोंहा नैबे गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बांसिन बे आर्टखौ मोजाङै पाब्लिसिटि जायैनि थाखायनो नुफेराखै मालाबाबो मा आर्ट बियो, बेनि थाखायनो खम मानसिया बेहाय एडमिसन लाफैयो बा बुजिया। जोङो दा मोनसे जोङो बड'लेण्ड काराटे एस'सिएशना जोङो मोनसे बिदिनो हाबाफारि लानानै बोरै रायजोफोरनिसिम जोङो लांनो हायो बे आर्टखौ एवारनेस होनो हायो, मटिभेट खालामनो हायो, बेनि थाखाय जोङो थांखि लानानै बेबादि फिसा फिसा ट्रेनिं केम्प बा टुर्नामेन्ट बिदिखौ जोङो खालामनो आरम्भ खालामबाय। डिस्ट्रिक्टआव रिप्रेजेन्ट खालामबाय नामा? दाथ' जोंहा गथ'फोरा डिस्ट्रिक्ट, नेसनेल, इन्टारनेसनेल गेलेग्राफोर दङ। जोंहा मेडेल मोनग्रा, गल्ड मेडेल मोननाय मेरला दङ जोंनि एस'सिएशनाव बेबादि। सानसेयाव ओरैनो बेसेबां गोबाव फोरोंनाय? सानसेयाव ओरैनो 2 आवार्स मिनिमाम 2 आवार्सखौ जोङो खालामो दैलि प्रेक्टिसाव। आरो दिनै जोंहा कचिं केम्प, बेहाय कचिं केम्पआव जोङो 6:30निफ्राय 11:30सिम जोङो बे कचिंखौ होगोन रेगुलार। आसलथे मानसिफ्रा बिनि माबाखौ स्कपखौ गोबाङानो मिथिया। बेवहाय आसलथे मा स्कप दङ, जेनेबा देहानि, रांखान्थिनि मा स्कप दङ? स्कपआथ' काराटे होनबा बयबो मिन्थिखागौ बेयो मोनसे मार्शेल आर्ट, सेल्फ डिफेन्स, माने गावनि देहाखौ रैखा खालामनाय। गावनि देहा, बेनिफ्राय जोङो बेहाय फिजिकेल फिटनेसआथ' जाखायो प्रेक्टिसजों, बेनिफ्राय मेन्टेलिबो फिट जायो आरो सेल्फ कनफिडेन्सआ बिराद बारायो। बेवहाय मा दा स्पर्ट्सजों साख्रि बाख्रि मोननायनि बिदि मोनसे माबा दं नामा? दिनैनि दिनाव थारमाने दाख्लैसो आसाम गभर्नमेन्टआ मोनसे जोङो बाजेट सेसनाव मोनसे खोथाखौ फोसावदों बा डिसिसन लादों, बेखौ जोङो नुनो मोन्दों। जायनोखि स्टेट आरो नेसनेल आरो इन्टारनेसनेल देरहानो हायो बिसोरनि थाखाय स्टेट गभर्नमेन्टआ अलरेडि साख्रि डिक्लेयार खालामबाय आरो अलरेडि जोङो माखासे मानसि प्लेयारफोरनो साख्रि होनायखौ जोङो नुनो मोनबाय। दासिमाव बेहाय रेड बेल्टसिम थांनो थाखाय थारमाने जोंहा काराटे होनबा जोंहा व्हाइट बेल्टनिफ्राय ब्लेक बेल्टसिम कर्स थायो। बेनिफ्राय ब्लेक बेल्टनिफ्रायबो आरो बे 10 दानसिम जोंहा मोनसे कर्स थायो। 1st दान, 2nd दान, 3rd दान, 4th दान, बिदि 10 दानसिम थायो। दा जोङो व्हाइट बेल्टनिफ्राय व्हाइट बेल्ट, येलो बेल्ट, ग्रिन बेल्ट, अरेन्ज बेल्ट बायदिसिना बिदि ब्लेक बेल्टसिम बिदि कर्स थायो आरो मिनिमाम 5 इयार्स नांगौ ब्लेक बेल्ट मोननो थाखाय।